तो गाइस जों दिनै केरल मोसानो फैदों दिनै जाहैबाय डे 2 नायनो हागोन मोसाग्राफोरखौ खाना लेंग्रायाबो लोगो लाखादों खाना लेंग्रा गासिबो मोसाग्राफ्रा दङ हनै फैबावबाय माखासेफ्रा 13-14 बावसो जाफैबाय राजाफोराव मोसागासिनो दङ दिनै जाहैबाय डे 2 आरो मोसानायखौ दा दिन्थिगोन नायलांबाय थादो मोसायोना मोसाया मोसायो दा जस दंना गैला मोसानो दं दा फैद' मोसानांसिगौ फैद' मोसानांसिगौ फैद' नै मोसानांसै फैद' मोसानांसै नै ड्रामारफोरा बिथां फट' नै ना नै मोसाग्राफोरा दा सफैजोबदों नै दामग्रा सासे जोंना डेन्जार नुखादों नै मोसानोसै नै डेन्जार मोसासिगोन नै नायलांदो नोंथांमोन नै मोसानायखौ दिन्थिनोसै आं मेथाइ खनग्राफोर दामग्राफोरा नै जोंना मिउजिशियान ड्रामा नै बेबो सासे नै जाखांबाय नै लारु फिथा जादोंमोन जाखांजोब्बाय बयबो नै दा थांसिगोन नै दा थांसिगोन लारु जादों नै लारु जादों आंनिसो र' नै लारु दा दस्रा न'खराव थांसै बिनिफ्राय ओंखारबाय जोङो नै लारु जानानै थांसै देरा ब्र' माबायदि लारुआ मोसाना माबायदि मोनदों जाखांखाबाय बियो जाखांखाबाय बियो दा बे न'खराव फैबाय जोङो मोसासिजोबसैलाय जोङो बे दन्दरजों हाबलांसै दाना दन्दरजों हाबनांगौ हाबलांबा हाबलांसै हाबलांलालै ओरैहाय सोरबा हाबनांगौ ओरैहाय जों मोसानो फैबाय सिथ्ला गाखोलांजोबसै नायलांदो मोसानायखौ सफैलायबाय गुबुन न'खराव
दा नायनो हागोन नै ओंखाम जानो जिरायजोब्बाय बयबो नोंबो दसे उनाव जानोसै नै बिथाङा दासो फैदों जा लेट ओंखाम खुरना होआबा गवा बियो खुरखांनानै आरो दस्रा न'खराव मोसाहैनांगौ बियो हाद्रि गुफुं होनाय मोसानांगौ बियो नङाबानो जाया नै बयबो जिरायजोब्बाय ओंखाम जानो बयबो जाथोंसै ओंखाम जाजेनबाय बयबो जाजोब्बाय मोजाङै जाना हो मोजाङै जाना हो मोजाङै लाजिनाङा लाजिनाङा गोसोबायदि जा लाजिनाङा लाजिनाङा गोसोबायदि बिनानै जा दाउखौल' बाद आरोखि दाउखौल' मोनजाया डाबल डाबल गोसोबायदि बिनानै जा मा मा नांगौ बे समाव जों ओंखाम जाखांनानै गुबुन मोनसे न'खराव सफैबायमोन दा माखासे भिडिअफोरखौ खालामनो मोनासै दा नैबे मोसानाय भिडिअखौ नायलांदों केरल मोसायै मोसायै मोनाबाय नै बारा बुरजा गैला न'खरनैसोल'सै नै सासे आदैनि न'खराव फैदों नाच' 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 जोङो केरल मोसागासिनो दा मोसायै मोसायै जोङो साहानि न'खराव सहैबाय बेयाव जोब्बाय दा गुबुन न'खराव थांबावसिगोन हनै दा मोनाबाय नै मोनाबाबो दिनै फोजोबखानोसै दिनैनिखौ दा बेयाव थांबावनोसै मोसाहैबावनोसै नै दंबावो ओरै दामग्राफ्रा नै न'खरथाम दंबावो न'खरथामखौ दिनै फोजोबखानोसै माखासेखौ गाबोन नायदो मेरी है
बेके मेरी क्रिसमस हैप्पी हैप्पी क्रिसमस मेरी